खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दं। प्रमद बर'नि सोरखारनिसिम गुबुन खैफोद गासैबो सोरखारि खामानिफोरखौ दोनथ'नो गोजौ बिजिरसालिनि बिथोन। आसाम सोरखारा गं 50 बर्डार आउटपस्टफोरखौ जौगाखांहोनो थाम-थिम। कक्राझाराव डाउन राजधानी एक्सप्रेसआव अर नांदों। आसाम सोरखारा गाबोननिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसुलिफोरनो स्कुटि रानसिगोन। जालुकबारियाव गिख्रंथाव अर खामनानै गं 50 नखर सेवहांगार। दानिया आबुं रादाब। प्रमद बर' दैदेननाय बिटिसिनि गोदान जथायारि सोरखारनिसिम आरोबाव गुबुन मोनसे खैफोद। प्रमद बर' दैदेननाय सोरखारनि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि राय। मख'नो गोनांदि बिटिसिनि मासि सोलायनानै दावहा नांनाया बे समाव गोजौ बिजिरसालियाव सौहैबाय आरो आयेनारि जाबाय। प्रमद बर' दैदेननाया बिटिसिनि गोदान सोरखारनि गासैबो सोरखारि खामानिफोरखौ दोनथ'नो थाखाय बिथोन होदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। बिजिरगिरि सुमन श्यामनि बिजिरसालिया बे बिथोनखौ होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला प्रमद बर'नि सोरखारा संबिजिरनि नेमखान्थिखौ मानियालासे बिटिसिनि मावफुं आफाद दानायनि अजद होनानै बिपिएफ दोलोआ बिजिरसालियाव 5650 2020 नंनि लिरनाय आर'जलाइ एबा पिआइएल थिसननायनि सायाव राय होनानै प्रमद बर'नि सोरखारनि गासैबो खामानिफोरखौ दोनथ'नो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिथोन होदों। बेजों लोगोसेनो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी आरो बिपिएफ दोलोआ दासिमबो मासि गोमाजानायखौ गनायनानै लानो हायैया रोखायै नुजाथिदों। रिपर्टनि बायदिब्ला बिपिएफ दोलोआ थिसननाय बे पिआइएलनि सायाव फैगौ 22 दिसेम्बर खालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया फिन राय होनो सान थि खालामदों। बेनिखायनो 22 दिसेम्बर खालारसिम बिटिसिनि गासैबो सोरखारि खामानिखौ दोनथ'नो थाखाय बिथोन होदों बिजिरगिरि सुमन श्यामनि बिजिरसालिया। आसामनि गं 50 बर्डार आउटपस्टफोरखौ थाबैनो जौगाखांहोनो थाखाय आसाम सोरखारा हाबाफारि लादों आरो थाम-थिम खालामदों। बेनि थाखाय सर्बानन्द सन'वालनि सोरखारा 100 कौटि रां फोसावबाय। शुक्रबार खालि मोनसे सोरखारि हाबाफारियाव बाहागो लानानै आसामनि नखर आरो सिमनायारि रैखाथि आरो जौगाखांहोनाय बिफानाव थानाय गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ बर्डार आउटपस्टफोरखौ साबसिन जौगाखांहोगोन आरो आसामाव हाबनाय गासैबो सिमनायारि लामाफोरखौ साबसिन खालामगोन होननानै बुंदों। बेजों लोगोसेनो सा 100 बिपिअ'फोरनि मोनफ्रोमबो हानजानो गं 4 बाइकजों लोगोसे थाव आरो गं 8 साइकेल होगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावदों। बबेखानि आसामाव कन्ट्राक्सन वार्कार महरै रेजिस्टार खालामजानाय 3,22,000 सुबुंफोरनो साफ्रोमनोबो 5,000 रां मेडिकेल एसिस्टेन्ट रिलिज खालामनो थाखायबो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ लेबार डिपार्टमेन्टफोरखौ बिथोन होदों। कक्राझाराव डाउन राजधानी एक्सप्रेस रेलगारियाव हरखाब अर नांदों। हरखाब अर नांनायखौ नुनानै दावबायारिफोरनि गेजेराव खारग्लुं खारसि। नाथाय जोबोर गेदेर खैफोदनिफ्राय रैखा मोनो डाउन राजधानी एक्सप्रेस। दिनै फुंनि 10 रिंगासोआव जादों बे जाथाया। मिथिनो मोननाय बादिब्ला डिब्रुगड़निफ्राय गोदान दिल्ली फारसे दावख्लायनाय 02423 नंनि डाउन राजधानी एक्सप्रेस रेलगारियाव दिनै कक्राझाराव हरखाब अर नांदों। कक्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय फकिराग्राम जंक्शननि साखाथियाव दावबायारिफोरा सेन बोनानै राजधानी एक्सप्रेसखौ लाखिनो हायो। रिपर्टनि बायदियै राजधानी एक्सप्रेसनि साखा थानाय बाहागोआव अर नांदोंमोन। एसि 3 टायारनि B7 डाब्बानि 183116 नम्बर साखायाव बे अर नांनाय जाथाया जादोंमोन। नाथाय रेलखौ लाखिनायनि उनावनो आरपिएफ, जिआरपिएफ आरो अर खोमोरग्रा बिफाना जाथायसालियाव थांनानै राजधानी एक्सप्रेसआव नांनाय अरखौ खोमोरहोयो आरो 11 रिंगायाव गासैबो दावबायारिफोरखौ लानानै दिल्ली फारसे रावना होफिनो। आसाम सोरखारा एचएस जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसुलिफोरनो गाबोननिफ्राय स्कुटि रानसिगोन। फ्लेगशिप बिथांखिनि जोहै एचएस जोबथा आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसुलिफोरनो आसाम सोरखारा गाबोननिफ्राय स्कुटि रानगोन। ओरैहाय प्रायान भारती बिथांखिखौ आसाम सोरखारा बन्द खालामसिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला फ्लेगशिप बिथांखिखौ गाबोन कामरुप जिल्लानि आमिनगावआव आसाम सोरखारा अफिसियेल बेखेवगोन।
बे बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवाल आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मोना बाहागो लागोन। बबेखानि एचएस जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसुलिफोरनो राननो गोनां गं 1217 स्कुटिफोरखौ हिर' कम्पानिया हाजोनि सुरेन दास कलेजाव लाबोनानै मोनफैखाबाय होननानै मिथिनो मोन्दों। गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारियाव दिनै गिख्रंथाव अर खामदों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव गं 50 नखरफोरा सेवहांगार जालांदों। जाथायनि बागै सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला जालुकबारियाव संग्रा गेसनि सिलिन्डार बेफ्रुनाय जाथायाव बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादों। उननि समाव सिलिन्डार बेफ्रुनानै नांनाय बे अरा नसुंसेयाव थानाय गुबुननि न'आवबो नांहैयो। बबेखानि जालुकबारिनि बे अर खामनाय जाथायाव गं 10 निबो बांसिन गेस सिलिन्डार बेफ्रुनायनि जुनैनो जाथाया गिख्रंथावसिन जादों होननानै मिथिदों। नाथाय बे जाथायाव सुबुंनि जिउ खहा जानाय एबा जखम जानायनि बागै बे खौरांखौ सुजुनाय समहालागै मिथिनो हायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।